नांदों ने दे माबाफोर नो गोसो दंबावो बुंबावदो दे नांथ'ला नाङाखै नांदों दा दे औ दे आङो दा बे समाव दंफैजाबाय माने चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बाजार बेयो जाहैबाय बेंटल बाजार आरोना बेंटल बाजारा जाहैबाय प्रत्येक बिस्थिबार बाराव जायो ओमफ्राय दा क्रिसमासनि बाजार जादों माने क्रिसमासनि गोबाङै माखासे मानसि खरसाफोर लांफैसावलांदों आरो दा बे बाजारखौनो आं नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय बेनो जाहैबाय बेंटल बाजार अब्ला नायलांदो नोंथांमोना नै बाजाराव माबायदि खरसा खालामदों बेहाय कम्बल एरि फाननो थांगासिनो आङो दा आंनि लोगोयैबो नै बाजारावबो लोगो मोनदों ओमफ्राय नैबेफोर जाहैबाय कम्बल एरिफोर फानजोबो आरो नै बेफोर ब्लेंकेटफ्रा नै बरिया itu gimana? Nah, dalam itu baru na. Tergemka. Oh, ini pandang nih. Ini bazar deh. Pokoknya apa dong nih balting, baik zat, hadisnafer. गारियाबो होंगो दोंगो ओमफ्राय नै बाजार गेजेरथिं लामा दङ बेहाय ओमफ्राय लाङो ब्रादार खरसा आलु बानलु लादों बा बर'नि खरसा ने दे बर'नि खरसा लासाव लादों बयबो बाल्टिं ओमफ्राय माबा लथा बायदिसिना बुट दं ओमफ्राय केप माबा फानो ओरै गस्ला बायदिसिना फानबाय बाजार गेजेराव हाबबाय आरो आंना ओरैहाय बेफोरलायनो जायगायानो गैया नै 12टा बाजिबाय दायो जि होंगो दोंगो Laku brother? Gosla lo. Deh, beri nama nih. Oh, deh. Kurang gedeng kak, Bencul Bazar aja nih. Borudin Bazar. Gosla baik ini makasih kak. Hei, brother, nih mana? Ada? Moza iri hingga dengan bazar, sandal bazar cing, sandal panu bicing say. Sagung udah kabar kita ya. Bazar. Saya kan mulai lihat everyne nih, betul bazar. Aku kok naik lagi? Nih, sandal lokan ada bicing, masih yang. Bicing ada sandal lokan. Ayo, oरैबायदि होंगो दोंगो बिक्री होछ ना इदिनो जायगा मोनलाय खाला ओरैबायदि Udah sih.
Itu. Oh, sendal dokan, bicing jota. Ya, enggak dengar ini saya melek ya, udah sermanci kak. Nah dong, dukna cing kebinnya terus ya. Nah, bicing जाहैबाय माने दखना दखान आरोना बेवहाय दखनाफोर दंबाय अयथासार मानसि होंगो दोंगो बायदों बेयावबो दखनाफोरखौ माखासे मानसिफ्रा मिथिना लानि दानिया दखना बाजार बिथिं बाजाय नानो दा आं बर'नि बाजाराव माबायदि मोजां नङा ना सिगांनि बायदि नङा ना एसे खमायदों बाजारफ्रा ना बाजारालाय जादोंमोन ओमफ्राय बिदिनो गांनै गांथाम गाबोन नादों दा एसे दे जों सासे फानदेरदोंलाय बे साबो फानदों आरोना ए नै दखना फाननायजों लोगोसे बाजैया मा साबो फानदों ओमफ्राय बे माबा थालिरनि लादुना इयो ओमफ्राय बेखौ मा होनो एन्थाब सिथाव ना बेसेथो साहालाय कापसेयाव 10 थाखा कफि नामा दे मोजां जादों थ' होमब्ला बाजै नै नांदों दा दखाना नांदों ने दे माबाफोर होनो गोसो दंबावोला बुंबावदो दे नांथ'ला आरो दखाना नै दखना दखानदार नांदों नाङाखै दखानालाय नांदों नाङाखै नांदों दा दे औ दे दहायसो एसे फैनांगौमोन माने दा 12 बाजिगोन नालाय मानसिफ्राबो एसे खमायलांबाय आरो बाजारावहाय माथो फानो आब' नोंलाय मुलि फानो ने मानि मुलि इयो आब' आं भिडिअ खालामनानै एसे खोन्थाना होदो आबौनो गासिबो जोब मायाव सोलियो आबौ बेफोरो खर' सानाय आथिं सानाय बेफोरनो औ गोरलैफोरनि ने आच्छा औ माथ्रि जानाय गोरलैफोरनि औ सबथा खुमफ्रामबो फानखायो नों आबौ ने न'आ नों बेयाव फानखायो ने नों न'आलाय माथो नोंलाय सेरफांगुरि आच्छा बेंथल सेरफांगुरि ना अ आच्छा